खिन्थु आंहा मोनसेल' जिंदगी लाइफआव मोनसे जालांबाय आंनि गुरुआ सासे फैलावमोन जिबनाव आरो देमसिसो मोसायोमोन फोरोङोमोन गोदो बै निउ वाइगाव फांसन जाब्ला फंबाय थफ्लादारा माबा दंमोनलाय गफाल दंमोन फैलाव मानो नागिरबाय थादोब्रा गायकफोरखौ फैसा गैला नोंनो जानला मोनला खनना होदो बे रेल स्टेसनावथ' माखासे हारसाबो थायो नालाय मा बुजियोमोनलाय बर'खौलाय खनना हो होननानै थोननानै आंबो गाखोनानै खुनु मथै थोथोरबो बोथोरनायखाय सेकेन्ड बाराव मानसिफ्रा आंखौ सानबाय गिदिर गायक सानबाय मानसिया गेन्द्रा नालाय ओमफ्राय बेंगलाव थांबाय आङो लिंहरबाय आंखौ बेंगलनि बोथोरफ्रा हामबाय आंबो सिखारबाय एफा आसामनिफ्राय फैनाय बिराद गिदिर गायक फैदों होनबा सानबाय बिसोरबो आंबो सानबाय बे गेन्द्रा गोजौ गिदिरथार अरिजिनेल गायक सानदों बेंगलनि मानसिया बोरदोननो सोंबाय आंखौ नोंलाय माथो खननो होनोगौरा जाबाय मा थालाव खननाय नोंलाय होनबाय है भाइ होनदां आंनाथ' स्केल गैया होनबाय आंनि स्केल गैयारा नोंलाय माथो खनो राजा माने दामग्राफ्रा बेंगलनि बोरदोनफोर गोजा आंबोथ' बिसोर सानबाय आंखौ आसामनिफ्राय थांनाय बिराद गिदिर गायक सानदों आंबो सानदोंबा बिसोरबो दामग्राफ्रा बिराद गोरों नामा आंबा जाबोनांगौ सानबाय सोंबाय माथो थालाव खननाय दारा आंलाय होनबाय है आंना थाल गैयारा माथो होनबाय नों मालाबा सारि ग्रामारफोर रोंगौ नामा है आं 8 ग्रामासो रोंगौ होनदां 8 ग्रामा जाबाय बिसोरबो ओमफ्राय साबाय आसामना बिराद गोरों 8 ग्रामाथ' गैफेराना माने जानला मानला खननायखौनो आं 8 ग्रामा होबाय खारन आं सारि ग्रामा थाङा नालाय बिदि खननानै होनायखौ उनाव जोबथानायाव ज' जाजानानै खुनु मथे ससेल' खननानै आंना बिगुरा इस्टानसोमोन होजोब्बाय बेंगलफ्राबो मिथिगौना ओरै फैफिननांदों गोरोन्थि जायोबा निमाहा हो रायजो राजाफोर आङो सिमलानिफ्राय मानसिफोरनिफ्रायनो बेफोर फैलावमोननि प्रभिन्सनिफ्रायनो दा फैला थैला सोरबा माखासे दंबावो बिनिफ्रायनो दोंसे दोंनै जाम्बा जाम्था खननाय जाबाय आं लिरनाय गोरोन्थि जायोबा निमाहा हो बेवहाय गावदां बेवहाय गावदां दे बैसागो दाद्रा बेवाइफोर गावदां खैनाफोर गावदां मा जालाबायदों गोदाव सोरा मा जालाबायदों उरां भारा रं नाम्बार ना डाइरेक्ट नाम्बार खैनाफोर नोंनि हौवासो ना गुबुनजोंसो रं नाम्बार ना डाइरेक्ट नाम्बार खैनाफोर नोंनि हौवासो ना गुबुनजोंसो मा खौरां बिलाइ मबाइल रायलायनायाव आइथिं जोब्राबलायनाय मबाइल ग्राख्रावनायलाय मा गिलु बालौ खौरां बिलाइ खौरां बेला खैनाफोर गावदां मा जालाबायदों गोदाव सोरा मा जालाबायदों उरां भारा साखा बायदि नों खैनाफोरा सोरबा सोंग्राखौ फट बिसोरनि बिफदा फननि रं नाम्बारफोरसो लाबाय नामा डाइरेक्ट नाम्बारफोरसो जाबाय नामा खैनाफोर गावदां सोरजोंबा जाबाय नामा खैनाफोर गावदां सोरखौबा लाबाय
गावदां गासिबो बावबाय नामा खैनाफोर गावदां गासिबो बावबाय नामा खैनाफोर गावदां मा जालाबायदों गोदाव सोरा मा जालाबायदों उरां फारा जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आदा मेथाइया जोबोद मोजां जादों बैसागो मेथाइ माने आं गायवसो नंखाया आइफोरा बाबोर दहाय खिथाखाबाय आं गोरोन्थि जाबा निमाहा नोंहा गोजोननायसो बावबाय आदानिसिम दा जोङो भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों